सार, दिनैहाय जे बे खुंग्रिं ओनसोलाव बिपिएफआव गोबां मानसिफ्रा जयेन जादों, ओरैनो बेसेबांसो सुबुंफोरा बेयाव जयेन जादों आरो बबे बबे दोलोनिफ्राय जयेन जाखो? बिपिएफआव इउपिपिएल दोलो आरो गुबुन गुबुन दोलोनिफ्राय हाबनाया दानि नङा, जेब्लाबो जागासिनो दङ। दिनै खुंग्रिंआव खुंग्रिं एलेका आरो लाइमुथि, आस्राबारि आरो सारियालि, बेनिफ्राय सेलेखा बाजार बे ओनसोलनिफ्राय 150नि एसे बारा मानसिफ्रा बेसिकेलि इउपिपिएलनि भटार्समोन, बिसोरो बिपिएफआव जयेन जादों। सार, मैयासो प्रमद बर' बिथाङा बुंदों जे माने थांनाय बिपिएफनि मानसिफोरा होनाय जे साख्रि, बै साख्रिफ्रा दाबो गभर्नमेन्ट जायाखै होननानै बुंबाय मैया। गभर्नमेन्ट जायाखैब्ला बेखौ गभर्नमेन्ट खालामनांगोन। होमबालाय बे प्रफेसारफोरनि साख्रिया जायाखै होनदां, मास्टारफोरनि साख्रिया जायाखै होनदां, पिडब्लिउडि बे डक्टरफोर, नार्सफोरनि साख्रिया जायाखै होनदां। माखासे दङ, गेस्ट हाउसाव जेब्ला गोदान गोदान गेस्ट हाउस बानायबाय, बाहाय खामानि मावनो थाखाय जोङो माखासे सोदों आरो लासैनो जोङो बेफोरखौ रेगुलाराइज खालामनायनि बेबस्था जागोन होननानै जों खालामलांदों। जोंनि बिटिसि सेक्रेटारियेट आरो खाथियाव जि ग्रिनफिल्ड बानायनाय जादों, बे हा बिगोमाफोरनो जोंहा मोनसे कमिटमेन्ट होदोंमोन, एटलिस्ट न'खराव सोरबा सासेब्लाबो साख्रि मोननांगोन आरो बे हिसाबै जोङो सोनानै होदोंमोन। बिसोरनि साख्रिया जानांगौ पर्जायावनो बिसोरनि गभर्नमेन्ट फैदों इउपिपिएलनि। दा बेफोरखौबो बिथांमोना नेग्लेक्ट खालामना होदों, बिराद सेक्रिफाइस खालामदों, जायनि थाखाय बिटिसि सेक्रेटारियेटखौ जोङो बिथांमोननि हायावनो जों लुनांदों। दिनै बिथांमोनहा इउपिपिएलनि नेताफ्रा प्राइम मिनिस्टार फैब्लाबो, हम मिनिस्टार फैब्लाबो बे फिल्डआव मिटिं खालाया होमबा? बेयावनो हेलिपेड बानायाखै होमबा? बिथांमोननि साख्रिखौ मानो दाबो बानायनानै होआखै? आरो मैयासो प्रमद बर' बिथाङा बुंबावदों दि माने थांनाय 17 बोसोराव बिपिएफ फाब मावलांनायखौ इउपिपिएलआ माने सुस्रांगासिनो दं होननानै बुंदों। बे 17 बोसोरनि इउपिपिएलफ्रा, बिथांमोनखौ 17 बोसोर होननानै बुङो जों। दा 17 बोसोर बिपिएफआलायनो 17 बोसोर जेबो मावाखै, जेबो मावाखै। जोंलाय माब्ला 17 बोसोर सालिया? 2005निफ्राय इलेकसन जायाखै होमबा? आगोलनाथ' सायला गामसो। दा जों मावदों मावाखै, रायजो राजायाथ' प्रमान होगोन। दा गावसोरो मा मावखो? जों जेबो मावाखै, हमनानै ला जों जेबो मावाखै। बिथांमोनहा मा मावखो? मोनसे मोजां खामानि जानाय बिथांमोना खोन्थानाय, जेबोथ' खोन्थानो हायाखै। नोङो डिपार्टमेन्ट, 40था डिपार्टमेन्टखौ लांजाबायनो, बेखौथ' जों मिथिबायना। 3 बोसोर जाबाय, सासेबो साख्रि होनो हायाखैनो, बेखौथ' रायजो राजाफ्रा बयबो मिथिजोबाखै होनबा? नंगौना नङा? बिटिसिआव रिभिनिउ कालेकसन खालामनो हालानो, फरेस्टनि हानि, मा होनो, क्रासारनि, अन्थाइनि, बालानि, दंफांनि फैसाखौ गासिबो आसाम गभर्नमेन्टआसो लांजोब्बायनो, बेखौलाय जों खोनायाखै होनबा? दा आरो बिटिसिआव जेसेबां साख्रियालफोर दङ, बेनि बेथनखौ बिटिसिआनो बेथनखौ होयो, बे खमथाया बिटिसिजों दं। रिसेन्टलि एक सप्ताबो जायाखै, दा मोनसे नटिफिकेसन फैदों। बे नटिफिकेसनखौ जुदि भुलक्रमे प्रमद बर'आ मानिनानै लाबायब्ला, अब्ला बिटिसिनि साख्रियालफोरनि बेथन होनो हानाय खमथायाबो हयथ' जोबनो हासिगौ। सार, मोनसे खोथा, बिपिएफ दोलोआवहाय बिपिएफ दोलोनि मानसिफ्रा माने गथ' गोरलैफोरखौसोहाय बिपिएफआव जयेन जाहोगासिनो दं होननानै, बे बेसेबां सैथो? बाथौ खेराइ रिजर्टआव लांनानै। जोबोद मोजां। बिथांमोना जुदि बुंदोंब्ला गावसिनि भटार्सफोर, गावसिनि नेताफ्रा जोंनाव जयेन जाफैनाया होमबालाय गथ' गोरलैफोरसो। इउनिभारसिटिनि स्टुडेन्टसफोर, कलेजनि स्टुडेन्टसफ्रा जोंनाव जयेन जाफैनाया होमबा गथ' गोरलैफोरसो। मोजां, बेखौ बेनि रेजाल्टखौ इलेकसनाव नुगोन। दे, thank you sir.